खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ आं दं राजीव बसुमतारी लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासिन थामखौ बरायबाय आरो बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों आं मोनसे राजखान्थिनि खौरां होनो सानदों। बे समाव उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन बियाबफोराव इउपिपिएलनि नेहाथारि फैला जे बरगयारी बिथांनि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया मैयानिफ्राय सोलिगासिनो दं आरो थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन बियाबफोराव जेरै 32 नं भेरगाव, नं 34 न'नि सेरफां आरो नं 35 मोदैबारि बायदि बायदि बियाबाव फैला जे बरगयारी बिथाङा नुजाथि हैनायाव रोजा रोजा सुबुंनि बाना जानायखौ नुनो मोन्दों आरो दिनैनि हाबाफारियाव थामहिनबा नं 35 मोदैबारिनि भकतपारा ओनसोलाव मोनसे जथुम्मा जानायाव फैला जे बरगयारी बिथाङा फोरमायो जे थांनाय 17 बोसोराव सोरखार सालायलांनाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिसि ओनसोलाव गोबां जाख्ल'नाय आरो सोबख'नाय खामानि मावबाय होनना फोरमायो। बिथाङा फोरमायबावो दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 40 सिटनि गेजेराव 30 सिटनि बांसिन मोननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिटिसिआव सोरखार सालायगोन होननानै रोखा फोरमायो। दानिया फैदो फैला जे बरगयारी बिथाङा मा फोरमायदो जोंनि बे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिना लादिनि। ননৈ চেৰপাং সমষ্টিত আছে তাত আহি পেলাই মানে মোৰ খুব ভাল লাগিছে কাৰণ মানে ৰাইজে বহুত সঁহাৰি দিছে বহুখিনি ৰাইজে আজি ইয়াতে জমা হৈছে চবে ইউপিপিএল দলক ভোট দিবলৈ সাজু হৈছে নিশ্চয়কৈ আজি ই ননৈ চেৰপাং সমষ্টিত আমাৰ যি কৃষ্ণগিৰি এখেত আমাৰ কেণ্ডিডেট আছে এখেতে মানে জয়যুক্ত হোৱাটো নিশ্চিত। মই যোৱাকালিও কৈছিলোঁ যে আমাৰ ভেৰগাঁও সমষ্টিত ভেৰগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে আমাৰ মানে 5টা সমষ্টি আছে এই 5টা সমষ্টিৰে 5টাতে জিকিব তাৰে আমাৰ যিটো ননৈ চেৰপাং সমষ্টি এইটো তাৰমানে আজি মানে যি দেখিবলৈ পালোঁ সঁচাকৈ এই ননৈ চেৰপাং সমষ্টিত আমাৰ যিটো ইউপিপিএলৰ কেণ্ডিডেট একেদে জয়যুক্ত হ'বলৈ গৈ আছে। গতিকে মই ননৈ চেৰপাং সমষ্টিৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী ৰাইজক মানে মই ধন্যবাদ যাচিছোঁ যে যাতে আপোনালোকে পৰিৱৰ্তনৰ কাৰণে যি মানে চিন্তা কৰি পেলাই আজি ইউপিপিএল দলক মানে সহায় কৰিবলৈ আহিছে ঠিক তেনেকৈ নিশ্চয় ইউপিপিএল দলে চৰকাৰ গঠন কৰাৰ পাছত আপোনালোকৰ যিটো সমস্যা এই সমস্যাবোৰ মানে সমাধান কৰিবলৈ আমি নিশ্চয়কৈ চেষ্টা কৰিম। दिनै जों ननाय सेरफाङाव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों मानगोनां सेन्ट्रेल इउपिपिएलनि नेहाथारि फैला बरगयारी बा जोंसार बरगयारी सार बिथांजों थाफानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि भेरगाव जिल्ला दा बे भेरगाव जिल्लायाव मोनफ्रोमबो समस्थियाव बिथाङा फैनानै रायजो राजाफोरजों जिखिनि सावरायनाय नुदों जोबोद मानसिफ्रा लोब लोब ओंखारनानै बिथांजों बाहागो लादों। दा बेनिखायनो आङो भेरगाव दख'रा बर' फरायसा आफाद जानानै बिथांखौ जोङो बरायदों। मानगोनां बिथां सारा फैनानै जोंनि गेजेराव रायजोफोरनि गेजेराव फैबाय थानाय जितु बिसायख'थि बिनि सांग्रांथिखौ बिथाङा लाबोना होफैदों आरो बयबो बुजि मोन्दों दिनै फैबाय थानायावदि गोदान मोनसे सरकार फैगोन बेखौ बिथांमोन रायजो राजाफ्रा दा बुजि मोन्दों आरो बरायदों। दा बेखौनो आङो